नायफैदों आङो डिसेम्बराव माबा जरा सेलफि लानाय माबा जरा हाखुमना थानायसो नुजोब्बाय आङो सि गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि नैबे गोदान ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय स' लोगोफोर दिनै आङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों मोनसे खामानिनि थाखाय स' बेयावनो आं मोनसे ब्लग खालामनो थाखाय आङो सानबाय स' बे जायगानि नामानो जाबाय भालुकपुं अरुणाचल बर्डार स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैसनदोंब्ला अन्नानै गावनि बर' हारिनि सासे ब्लगार होननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो थुनानै लादो आरो आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोननो मोजां जायगा दिन्थिनो थाखाय दिनै सेस्था खालामगोन गोबां पिकनिक स्पटफोर दङ आरो गोबां गुबुन जायगानिफ्राय पिकनिक जानो थाखाय फैयो आरो मोजां जायगाफोर नोंथांमोना नुलांनो मोनगोन स' बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै गाइस नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ जायगाफोरा जोबोद समायना रमायना बे जायगाथिं फैब्ला एकदम फिलिंसानो बेलेग जाखायो लोगोफोर ओरैबायदि मोजां माने जायगायाबो ओरैबायदि थान्दा अरुणाचल नांदेरो नालाय लोगोफोर नै आं फुङावनो फैदों हेम खोबदों भिडिअ क्वालिटिया एसेबां मोजां जायाखै लोगोफोर थेवब्लाबो जेब्ला आङो मेन स्पटआव मोनहैगोन नोंथांमोननो मोजां जायगाखौ दिन्थिनो थाखाय आङो सेस्था खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाय लोगोफोर बेलाइकनखौ दाबायना है लोगोफोर नै नायलांबाय था नोंथांमोना बेखौ हार्ट टिकेट होननानै बुङो लोगोफोर हार्ट टिकेट लोगोफोर नै जायगाया ओरैबायदि मोजां नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था नै बिराद गोथौनिफ्राय आङो दावखोबोगासिनो बिराद गारिनि आवाजानो बेलेग गिलायलांबाय बोरैबा भर होनलायलांबाय आयौ नै जायगाया बोथोरा एसे मोजां मोनबाय सिनारिखौ ओरैबायदि मोजां नुयोना लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर गोबाङानो फैफेरखाबाय गोबाङानो मिथिखायो जायगाखौ नाथाय सोरबाफोर मिथियाबा नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि फैनोब्ला सोरबा फैफेराखैबा कन्टेक्ट खालाम लोगोफोर डिसक्रिपसनाव आङो आंनि नाम्बारखौ होनानै होगोन नै लोगोफोर 6 किल'मिटारसो फैनानै मोनसे गामि मोनबाय बेयाव गामि गेजेर मोनबाय एबार बे गार' गामि लोगोफोर गार'फोर दङ बेयाव बेनिफ्राय बर'फोरबो दङ मिक्सार गोजा आरोना नैबे हाजोखौ बारसिनानै फैबाय आङो नैबे हाजोनि उनथिंनो आंनि न'आ दायो बे नैबे हाजोनि उनथिं साहा गोलाव आङो फैबाय आरो नोंथांमोना नायलांबाय था नै लोगोफोर बे जायगाया बिराद समायना नै बेफोरावबो पिकनिक जानो फैलाबायो जानुवारि डिसेम्बराव दा जायगाखौनो मोननाय नङा बेयावबो जायगाखौनो मोननाय नङा दा पिकनिक जानो डिसेम्बर जानुवारियाव दा नैबे नुहुरनाय हाजोखौ बारसिनानै आं बिथिं फैबाय स' लोगोफोर जायगाया जोबोर समायना नोंथांमोना नायलांबाय था आरो बिनि बादैबो मोजां जायगा आं खिन्थिगोन नै लोगोफोर नायना ला बैथिं बियो ट्रेन दलं ट्रेन थाङो बिथिंजाय बाप्पा डिसेम्बर जानुवारियाव ना बे जायगायावबो जायगायानो थोआ पिकनिकआ ओरैबायदि मानसि जायो माहानिफ्राय फैयो बेफोरावनो जालाबायो नैबे नुनाय दैसाया साना था मोजां जायाखै लोगोफोर भिडिअ क्वालिटियाबो मोजां जायाखै ओमफ्राय जोङो दसेनि उनाव आङो मोनसे पिकनिक स्पटखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर नै फाइनालि लोगोफोर सेकेन्ड पिकनिक स्पट आं नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लागासिनो नै नामेरि दैसा उरे बाबा व्हाट ए बिउटिफुल प्लेस नै दालाङाबो बेयावनो जोबखाबाय लामाया बेयावनो जोबखाबाय वाव नै नायना ला लोगोफोर बेयो जियाभरलि दैमा
दैया दायो मेसेंखाय लेथ्रा एकदम माबा गोसोम जादों नामा बे दैया एकदम गोजोंसो खिन्थु मानो गोसोम जादों बेखौथ' बुंनो हाला आङो नैबे हाग्रामाया गासैबो नामेरि आरो बेयाव गोबां जिब जुनारफोर थायो मैदेर मै दावराइ आरो बैयावनो नै वाइल्ड लाइफफोरनि केम्पबो दङ बेयावहाय नैबे नुनाया नोंथांमोना स' लोगोफोर बेयावबो गोबां मानसिफोरा पिकनिक जानो फैयो एकदम जायगायानो थोलायलाङा दायो बर्थमान गैथ'वा डिसेम्बरानो हाबाखै नालाय दा डिसेम्बर हाबबाला गोबां मानसिफोरा हायगोन गोजान गोजान जायगानिफ्राय हायो मानसिफोर जायगायाबो मोजां नालाय थान्दा गोजां बोथोराव गोबां माने थान्दा बारा जायो माने बे दैमायानो खोनानाय बायदिब्ला चाइनानिफ्राय नो फैनाय होननानै जोङो खोनायो खिन्थु थांनानै नुहैफेराखै आरो बे दैसाया जोंनि बर' गामिफोराव बर' न'खरफोरखौ गोबां धंस खालामबाय हा हुफोरखौ गोबां खहा खालामबाय माने बे एरियायाव बे ओनसोलाव गोबां जोंनि बर' रायजोफोरा बेखौनो जिंगासिनाय दोङो बे दैसाया सानसे जोंनि बर' गामिखौ जोंनि न'खरखौ धंस खालामगोन नामा बेखौनो बिथांमोना जिंगासिनानै दासिमहालागै न'खर जागासिनो दोङो मानो होनब्ला बे दैसाया बे दैमाया गोबां गिदिर जायो दायो मेसें खायसे फिसा नाथाय बियो नैबे दा जिहेतु गरा नुदोंना बेयो फुल जायो एकदम लोमहां लोमहां जायो आरो दैबाना जाबाथ' अखा बारा हाबाथाय फुरा लोमसावजोबखायो दा माने गोबां बर' गामिफोर दोङो बेयाव गोबां बर'फोर दोङो दा बिसोरो माने बेखौनो जिंगासियो आरो जोङो सानसे समाव खारनांगोन नामा बेखौनो माने बिथांमोना सिन्तायाव थायो गिनाय दोङो नायनानै ला लोगोफोर दायो मानसिफोर गैथ'वा जोङो पिकनिक जानो हागोन बेयाव दा डिसेम्बराव जायगाखौ आं नायनानै थांगासिगोन मोनसे मोजांसिन जायगा जेराव भालुकपुं टाउननि सेराव बे जायगाखौ आं नोंथांमोननो खिथिनो थांगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम स्किप खालामालासिनो आरो नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि भिडिअखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा अननानै गावनि बर'निनो सासे ब्लगार होननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो सापर्ट खालामदो बेबायदिनो नोंथांमोननो नोंथांमोननि मटिभेसन मोननानै आं मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हागोन मोजां मोजां ब्लग लाबोबाय थानो हागोन स' लोगोफोर होमबा जों गुबुन मोनसे जायगायाव जोङो थांबावनोसै दायो मेन भालुकपुं टाउनखौबो नोंथांमोन देखायगोन आरो जि आइबि दोङो मोजां मोनसे समायना जायगा बेखौबो नोंथांमोन देखायगोन नोंथांमोना नायलांबाय था स' लोगोफोर दायो ओरैबायदि गोथौ जायगायाव फैबाय नै गाहायाव दैमायाव ओंखारनो फैबाय आङो माने बै भालुकपुं टाउननिफ्राय ओरै साहा दैमायाव पिकनिक स्पटआव आं ओंखारबोबाय दायो नोंथांमोना नायलांबाय था मैदेर थाङो फैफिनोबो नै पिकनिक जाजेनबाय लोगोफोर डिसेम्बरावनो हाबाखै सोरबा पिकनिक जाजेनबाय नै मानसिफ्रा डिसेम्बरावनो हाबाखै पिकनिक जाजेनबायानो ओरै बाबा
लागाम लोगोफोर नै बेनो गिदिर मोनसे पिकनिक स्पट नोंथांमोनहा फैनो हागोन नै दैया दायो गैया दैया रानजोब्बाय मेसेङाव रानजोबो दैया मानसिफोर फैजेनबायानो पिकनिक जानो बास लानानै फैदों कार लानानै फैदों बाइक लानानै फैदों एकदम लाजिनायसो मोनबाय आङो नैबे थोरिबारि आरो नै गासैबो जरा जरा मालाय आं हारसिंल'सो आं हारसिंसो लोगोफोर हारसिंसो पिकनिक जानो जायगा नायफैदों आङो डिसेम्बराव माबा जरा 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 सेलफि लानाय माबा जरा जरा हाखुमना थानायसो नुजोब्बाय आङो सि जारलासो जेबो नङा जाखायो बिदिया आरो नोंथांमोना गोसोनायखौ लाबोना बिदि खालामफैना दै हामा इसोराबो दैया रानबाय खिन्थु दैया बिराद गोसोमसो जादों मानो गोसोम जादों मिथिया दैयानो गोसोमसो जादों नङाबा बिनि दैया एकदम गोजों एकदम साफा बेयाव थानाय नाफोर गासैखौबो नुजोबखायो खिन्थु दैया गोसोमसो जादों नै एकदम माबा काला जादों साइनासो माबाफोर हरबाय नामाब्रा जारलासो आसरित बे गोसोम जानाया बावबाय होननानै बुंदों दिनैसो जाब्रबनाय नङा गोबाव जाबाय दै गोसोम जानाया नै हायगोन जोङो बेयाव डिसेम्बराव जायगाखौ नायखाबाय आङो खिन्थु दैया गोसोम जाबायना डिसेम्बरावबो गोसोम जाबाथ' नैबाय गोजौआनो फालोपुङा नैबेलाय नैबे नुनाया बे न'फोर नुनाया गासैबो बेयो फालोपुं नैबिथिं ओरै थाङोबा टिपि माबा माबि मोनलांगोन टिपिखौबो उनाव नोंथांमोननो देखायगोन आङो टिपिखौ आङो देखायगासिनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामोबा थाब साबस्क्राइब खालामदो लोगोफोर साबस्क्राइब खालामना होदो एसे सापर्ट खालामदो एसे साबस्क्राइबारफोरानो बारायथाराखैब्रा आंहा एसे बारायना होदोब्रा लोगोफोर थाबाय मेंजोब्बाय आङो अन्थाइ सा अन्थाइ बारि थाबाय मेंजोब्बाय सयथिनिबो जा गिदिर अन्थाइ दंखायोना दैबो गांबाय दै बथलबो लाबोनो रोङासै नै लोगोफोर बेनो मबाइलजोंथ' कभार खालामजोबनो हाया आरो दा ससे देखायबावगोन आं बेखौ गोजौनिफ्राय देखायबा साफा गासैखौबो नुजोबगोन बै गोजौआव गाखोनानै देखायगोन आङो जायगाखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय फायदो पिकनिक जानो डिसेम्बरावथ' फैगासिनो एडभान्स डिसेम्बरनि उइस खालामहरबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्रा एसे खालामना होदोब्रा आया फाग्ला एसे साबस्क्राइब खालामनायाथ' जेबो फैसा नाङाना साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामदोब्रा बे बेल आइकनखौबो थुनानै होदो आं नोंथांमोननि मटिभेसनजों मोजां ब्लगफोर लाबोनो हागोन मोजां जायगाफोर नोंथांमोन दिन्थिनो हागोन नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामनाय थाबाय आसा खालामबाय नोंथांमोना बे ब्लगखौ नायनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो सापर्ट खालामगोन नोंथांमोनजों लोगोसे आङो शेयार खालामनो हागोन मोजां भिडिअफोर बोरैबा गोलैबाथाय थांखाबाय सथिनोबो दैयाबो बिराद गुसु बिनिया अरुणाचलनिफ्राय हायदों नालाय बरफ नांदेरना फैनाय खोमा गुसुथार जायो दैया जायगाखौ थि खालामखाबाय आङो डिसेम्बराव पिकनिक जाफैनो एक्सुवेलि दिनै आङो बे जायगायाव फैनो होननानै फैयाखैमोन लोगोफोर
आङो मोनसे खामानियाव भालुकपुं टाउनावसो फैदोंमोन बेवहाय माने सानबाय मा एसे थांगोन जेथिया पिकनिक स्पटखौबो एसे नायनानै फैनोसै आरो जायगाखौ थाग थिग खालामनानै फैखानोसै बेनिफ्राय ब्लगबो मोनसे जाखागोन आंहा साननानै ब्लग खालामबाय दा बेनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिफ्राय सापर्ट नागिरबाय सापर्ट खालामना होदो एसे साबस्क्राइबफोर खालामनानै होदो स' लोगोफोर गोबां बेरायबाय मेंबायबो आरो हारसिंबो इन्टारेस्ट नाङा लोगोआबो फैयासै आंहा दिनै एसे लोमजानायखाय लोगो सासे लिंदोंमोन फैनो हायासै बियो दा दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो दोनथ'नोसै खोमा गोबां भिडिअ खालामबाय गोबां जायगा गिदिंबाय खिन्थु भिडिअखौ ससे होनाय जागोन खेबसेयावनो होजोबनायाथ' इम्पसिबोल जाखागोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरो नेक्स्ट भिडिअ आरो फैबावगोन बिनिनो आरो मोजां मोजां जायगाफोर जोंनि ओनसोलाव थानाय जायगाफोरखौ नोंथांमोना दिन्थिनो थाखाय आखायाव लाग्रोगोन आरो नोंथांमोना खेबसेबाव जोबनायाव बुंबावबाय आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो आरो लाइक खालामदो दिनैनि थाखाय बे ब्लगखौ बेयावनो दोनथ'बाय थेंक इउ